खुलुमबाय बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। गिबि आपडेटआव दङ अनिल मोसाहारिया बुंदों बिटिसिआव 17 बोसोर खुंथायाव थानानै बारग' बिएलटिफोरखौ हाग्रामा महिलारिया ब्लेकमेलिं खालामदों। बिटिसिआव 17 बोसोर खुंनाय बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि हाग्रामा महिलारिया ब्लेकमेलिं खालामदों बारग' बिएलटिफोरखौ। मैया बाक्सा जिल्लानि बर'मानि सिङाव थानाय खारुवायाव बड'लेण्ड बारग' बिएलटि आफाद मुंनि मोनसे आफाद दानायनि थाखाय खुंनाय आफादनि उनाव बे बाथ्राखौ बुङो गोदानै दाजानाय आफादनि आफादगिरि अनिल मोसाहारिया। बिटिसिनि खुंथायाव थानाय समाव हाग्रामा महिलारिया 1000 बारग' बिएलटि केडारफोरनि गेजेराव 50,000यै रां होदोंमोनब्लाबो बेनि गासैखौबो जाख्ल'जोबदों होननानैबो बुङो। थारैनो बे रांखौ सोर जाख्ल'दों बेखौ नायबिजिरगासिनो दं होननानैबो बुङो। नैथियाव दङ वेलजों आल्फानि एना एनिनि फिथाइ भुगिनांदों सानै वेलनि बिबानगिरिया। थांनाय 21 डिसेम्बराव अरुणाचलनिफ्राय आल्फाजों खावजानाय सानै वेलनि बिबानगिरिनि भिडिअ हगारदों आल्फाया। आल्फाया हगारनाय भिडिअआव सानैबो वेलनि बिबानगिरिया आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम गावसोरखौ रैखा खालामनायनि थाखाय खावलायनायखौ नुनो मोन्दों। आल्फाजों खावजानाय वेलनि बिबानगिरिया भिडिअआव आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलायो दि थाबैनो जाहाथे बिथांखौ आल्फानि आखाइनिफ्राय रैखा खालामो आरो वेलनि मावख'गिरिफोरजों सावरायो। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों मिरु नखर मन्थ्रिया क'क्राझाराव फैयोब्ला एनडिपिनि जेंनाफोरखौ बोस्रांनो खावलायगोन। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया प्रमद बर' जथुम्माया सिम्बरगाव माइनाव फोथाराव साननैनि आबुं हाबाफारिजों खुंफुंजादों। बे हाबाफारियावनो गाहाय जर'खा आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। मेलनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि एनडिएफपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि थाखाय फैगौ 24 खालार खालि क'क्राझाराव मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा फैयोब्ला खावलायगोन होननानै रोखा बुंथियो। ब्रैथियाव दङ दान मोननै जेबो गोमोर गैयै जेक माया हरखाब नुजादों। आलिबाबा कम्पानिनि गायसनगिरि जेक माया चीननि प्रेसिडेन्ट शी जिनपिंजों दान मोननैसो सिगाङाव दावराव दावसि जानायनिफ्राय नुनो मोननाय जायाखैमोन। चीन हादरनि फालांगिरि बिथिङाव बयनिख्रुइबो माहाजोन सुबुं जेक माया दान मोननै जेबो उद्देश्य गैया जानानै दङमोन। थामहिनबा गोमाना थानायनिफ्राय मैया हरखाबै बुहुमाव नुजाथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।